हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअआव बयखौबो खनसे बरायहरनाय थाबाय। जोंहा दिनै बैसागोनि नामै खनसे खैजोमा बिदै जानो नागिरदों आरोना। नै न'आवनो दंमोन, बेखौनो हाननानै नै दा बासिनो नागिरदों। स' लोगोफोर नायलांबाय थादो, बिदिब्ला आं मा रोखोमै एवो। खैजोमा बिदै जोंनि जानाय नै पिप्रा ना मा होनदों? पिप्रा खायसे पिप्रा केमेरा उल्थाया बे जोंनि खैजोमा बिदै गोथाङैबो जानाय आंने गोथाव जायो सोरबा गोथाव फिथिङा खैजोमा बिदै सुदों नै फिथिङा गोथावनो फिथिङा सुगासिनो खैजोमा बिदैखौ जानोसै एवनानै नोंसोर लुबैनांला दे दै होनानै सुबाबो जाबाय। बानलु थाइबेसे होगोन? बानलु 10टा बानलु हरखादा माबासै बानलु हाइजें गैया हा हाइजें गैया सामब्राम गुफुर गैया देगोनब्रा जामबिलाय हाइजें गैया आरो ने हाइजें फाना नामा जों गाबोन दखानाव गुलुं उनाव दखानाव हाइजें आं देगोन सामब्राम गुफुर जिरलाय थाव हरदोंबाव दुंना थानायनि बानलुआ 6टा हर 6टायाव नोङो 8टा हो थाइब्रै देदो थाइब्रैबाव गोथां थाइब्रैखौ देगोन जानोबो गोथावखौनो माबानो रोङा हाइजें दंना ने गाबोन लाबोनांगौ दं बयबो ओंख्रिफ्राव हाइजें होनांगौलै होमबासो गोथाव जायो गैला मोनथिबाय सायाव ओमफ्राय बोरै हाइजें होआ ने ओंखायनोथ' थावा साया ने हाइजें देना होनांगौ सायाव मालाबा साथावि मोनो फैखोदों देयाबाबो माबाजों होनांगौ बै सैग्राजों होनांगौ सुदां सु जायो देगोनसैब्रा बेखौ सुहैदोब्रा सुहैदो सुगोन ना होनानै दुंबाय थाव होदो थावना हो होखांगोन माया एसे हो जासिगोन सामब्राम बानलुखौ मोजां एवग्रोदो ओमफ्राय होदो जिरा हो एसे आं माबा देनो
टेस्ट गोथावसिन मोनजायो आरो दै होनानै फोरानफिनबा। दा नेरसिं बिलाइ होगोन ओमफ्राय दुन्दिया होगोन आरो ना। दा गोदौबाय ओमफ्राय नै नेरसिं बिलाइ एसे होबाय।